आयो इउक्रेननि सिख्लाखौनो जौसे सेबोबाय सोर इउक्रेननिफ्राय गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नामै ओमफ्राय दिनै आंनि चेनेलाव बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जों दाखालि मागिदोंमोन मागिनायावथ' बांद्राय भिडिअ लानाय जायासै ओमफ्राय दिनै पिकनिक जानायखौ भिडिअ लागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फुरा साफा साफा सिख्लाफोर देखायखागोन आं जों लागोनि गामि सिंनि बिराद किउट कालाय फुरा नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्ट लानानै आरो मा देखायलांनो हायो फुरा इन्जयखा आरो पार्टि जानाय सेंग्रा सिख्ला ज' जागोन जोङो गामियावनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुलांखासिगोन आरो सिख्लाफोरा रिल्स बानायगासिनो नै रिल्स बानायनायफ्रा नायदो ओरै फट' लागासिनो नै कुकिं बय कुकिं मेनफ्रा ओरैबो दं सासे मा संखो नैहाय नै मा दंथाय अमा ओरै बायदिसिना दंलै सेसा थेसा दंलाजोबो नङा होमबा नै आइनाया कुकिं देन्जार सङो बे संख्रि गोबाब बानलु गोसा संनोसै आंनो लकेलाव सङो ओरैहाय नायबावदो नै सासेया पियास हागासिनो अमा एवगासिनो नै जोंना ओरैहाय एवग्राया ओइथिं नैबे लकेल दाउ बोरो देग्राया जाबायना बनजों खि देजायो देग्राखौ नायबा सोदोमस्रि गैयै नुखायोलै देग्राफोरखौ सिख्लाफोर नै जों लागोनि गावदां सिख्लाफ्रा रायजोफोर वाव माय गड नायसाबाय लागाव बैसागु मोसानो हाना हाला आं बेखौ लोङालै बेखौ लोङा बे लाइसो बे लोङा आं लोंनानैसो ओरै सिख्लाफ्रा हाना हाला नै फरेनार्सआ गोदोना फरेननिफ्राय फैनाय चाइनिस ना नाहरलाय इउक्रेननि दावराव जानायाव लाबोदों जोङो दा बर' खालामफैबाय सरि आं नोंखौ मोजां मोनबाय सरि पिकनिक जादोंमोन जों सेंग्रा सिख्ला फुरा नै आइनाया फेखाव जोब्बाय दिनै आंबो जालालै आं फेबायलै ओमफ्राय जों ओरै होनो फैना आरो ओरै सेंग्रा सिख्ला मोसागासिनो दा देखायगोन आं फेबाय गाज्रि दामसै बुस्थुखौ खेबसेल' लोङो नालाय बैसागुनि इन्जय बयबो नङा होमबा रायजोफोर जादोंना जायाखै जौ फेनाया लागाव बैसागुनि एसे लाबाय आरो जोङो पिकनिक जानोसै ओमफ्राय गाज्रि मोननाङा जों दा इय कम्पानि आयो इउक्रेननि सिख्लाखौनो जौसे सेबोबाय सोर इउक्रेननिफ्राय लाबोफानायसो दावराव जानायाव बेखौ जुदि लाबा बिसोर नांगोन दाख्लैनिफ्राय फैनाय नै नायनो हागोन वाव मोसानो बाबाय नामा मोसानो सिख्लाफ्रा बैसागु जाग्रा बांसिन जायो बैसायाबो नै सिख्लाफ्रा मोसानो हाला नामा सिख्लाफोर मोसानो हाला हायो फुल जस ओइ हानो हाला मोसानो हायो फुल जस ना हायो सेंग्राफोर फुल जस का नै जोंना नै बे आंनि बिनानाव बिनो देरसिन
बैसागुनि